Đi là bao đây? Boleh share nama-nama. गामियाव थानाय नैबे मारुपारा एलपि स्कुल बे फरायसालियाव जोङो दिनै गेदेर आफादगिरि मानगोनां बिलिफां बसुमतारी आरो बे हाबाफारियाव बाहागो लोगोसे दखरा आफादनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय जोंनि सासे दंबावो जिल्ला आफादनिनो मानगोनां उरखाव बर' नोंथांमोननि नैबे सान्तिपुर ओनसोलनिनो लोगोसे बाहागो लाफैनो हानाय सामलायदों बिथांमोना आयेननि बाथ्राफोरखौ जनसाधारननि फरायसाफोरनि जि मोननांगौ जि मोनथाय फरायसाफोरनि जि खाबु जि सुबिदा फरायसालि मोजां जानांगौ फोरोंगिरि मोननांगौ बिजाब मोननांगौ बिथांमोना ड्रेस मोजां मोननांगौ मिड डे मिल मोनजानांगौ फरायसालिया साखोन सिखोन जानांगौ Masa favori guarda non meglio. Oh, अच्छा अच्छा বাইদেউ ইমান ধুনীয়া কৈছে বাইদেউ ইমান ধুনীয়া কৈছে আবেগিক হৈ গৈছে ইমোচনেল হৈ গৈছে